Hai guys, गिबियावनो आंनि अननाय जासिबाय बिथांखौ दुनुस दैमारि ब्रादारखौ बिथांखौ लोगो मोनदों बुहुद गोबावनि उनावसो दिनै फार्स्ट टाइमावसो लोगो मोनदों दा नों मा मावो दायो आं गवालपारा कामरुपाव थायो मा मावो आं गिर्जायाव खामानि मावो नंगौ ओमफ्राय आरो आं मेथाइ खनो नंगौ ओमफ्राय थाबायथिंबाय थायो बेरायथिंबाय थायो नंगौना हाजो दैमायाव दायो नोङो दायो मा खालामदों दायो मा खालामदों दायो आं उदालगुरियाव दंफायो दंफायो आरो गवालपारायाव थांफिनसिगोन गामियानो नोंहा मा फाख्रिबारि उदालगुरि उदालगुरियानो थायो आरो उदालगुरियाव फैबाय जों फुंनि 4:30 बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट खालाम दाबो मोजां कन्टेन्ट लाबोयो जों मा प्रग्रामबो लाबोयो आरो मोसानायबो लाबोयो आरो सिंगारबावसो मानसिया सिंगारबावसो दालाय नोङो मेथाइ खनगोन बे बोसोराव एसे स्ल' जागोन नेक्स्ट बोसोरनिफ्राय कन्टिनिउ एसे उसुबिदा जादों बयनिसिमबो खावलायनाय थाबाय मास्टार फंबाय जों मा एल'ग्रा नों एल'ग्रा होनबा हामना मोना बेनो थाखा फैसा मोननायालाय आरो थाखा एल'ग्रा जायामोनबा थाखा फैसा मोनलामोन एल'ग्रा सिनायनाय नङामोन सिनायनाय नङामोन आरो मा डायलग होनो नोङो एल'ग्रा आरो जिखुनु इन्टारेस्टिं डायलग होयो मारै आं नायबाय थायो फेसबुकाव नायबाय थायो फेसबुकावथ' आरो फेसबुक बारा बाहायबाय थायालै हदायबो हगारानो दे दायो फेसबुक दोननाय जासिगोन बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आं बिथांनि नामखौ लिरना होगोन दुनुस दैमारि चेनेलाव दायो नोंथांमोना मोजां मोनो बिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो 20,000 साबसक्राइबार खालामना हो 1 लाख साबसक्राइबार खालामना हो मोजां कन्टेन्ट लाबोयो आरो बेलेगफोराबो माबायदि लाइन मारिनाय तिनाहारि खालामजानाय बेफोरबायदि हाजार मानसिफोरा मानो जोंनि बर' सिख्लाफोरा मानो तिनाहारि खालामजायो मानि थाखाय गोसोखौ हमथानो हाया गोसोखौ हमथानांगोन गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव थानोब्ला गावखौ हमथानो गावनि सायाव सेटिसफेक्सन थानांगोन गोजोननाय थानांगोन आहा गोजोननाय गैया आहा मोजां न' गैया आहा थाखा फैसा गैया आहा लोगो गैया गोदाव सोराव जानो नाङा जेब्ला गोसोखौ हमथानो हागोन अब्लानिया मोजां जागोन सोरबा फांफु खांबाय सोरबा फालतु जाबाय बेनोथ' हाजार जोंनि बर'फोरा लासिंसिं जादों बेनिखायनो बेफोरबायदि भारात भिडिअफोरखौ बन्द खालाम आं इसां गथ' रायबाय थायो मा जोबनोबो रोङा ओंखारबाय थायो बेनिखायनो जोंनि बर' हारिया लासिंसिं जादों बेफोरबायदि भारात भिडिअखौ बन्द खालाम बिथाङा ब्रादारा बुंखादों इसां गथ' मानसिफोरा सोरखारफोरा मानि थाखाय खुवार जायो थायोबा मानसिफ्रा मानो सिथार जायो होनना बुंब्ला लोगोखौ सिनायाखै गाज्रि लोगोखौ मोजां सानफ्लाङो आरो बे गाज्रि लोगोफोरखौ मोजां साननायावनो दिनै जोङो बुजिस'नो हायाखै बेयाव जों खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों रायजोफोर बेनिखायनो लोगोखौ सिनायग्रो आरो लोगोखौ सिनायोब्ला नोंथाङाबो खैफोदनिफ्राय खारग'नो हागोन बेखौ जा जोङो सोंनायखौ बुंनाय जाबाय लोगोफोरा बयबो गोसोआव लाखिदो ओमफ्राय बिथाङा मा मावो नोंखौ बुंदो बिथाङा दक्षिण खिलाबारि कामरुपनिफ्राय नंगौ गावबुरा नंगौ आरो बिथाङालाय बिथाङा पुतुल चन्द्र बर' स्कुल मास्टार नंगौ आरो बिथाङा बिजनेसमेन नंगौ साहा फेक्टरि मालिक itu Tapi teh. Logoफ्रा थांसिगोन थांसिगोन दै बर' हारिनि जय बर' हारिनि नों मा होनगोन दायो दै बर' हारिनि आं गुवाहाटि गवालपारा थांसिगोन आं गवालपारानिबाबो दै बर' हारिनि बुङो जों बुंनांगोन